खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 19 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों अंकिलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव दिनै सोरबा सासेनि थाखाय दुखु जानांनो हागौ। वृष राशि। नोंथाङा दिनै मान मोननो हागौ माबा मोनसे मोजां खामानि मावनानै। मिथुन राशि। बबेबा गोजान जायगायाव माबा मोनसे खामानिनि थाखाय दावबायहैनांनो हागौ नोंथाङा दिनै। कर्कट राशि। नखराव दिनै सोरबा सासे सुबुंनि थाखाय गासैबो नखरनि सुबुङानो जिंगासिनांनो हागौ। सिंह राशि। गारि मथरजों सोगदावनो हागौ नोंथाङा दिनै सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। माबा मोनसे मोजां खामानि मावनानै सन्मान मोननो हागौ नोंथाङा दिनै। तुला राशि। दुखु जानांनो हागौ नोंथाङा दिनै माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि देहाया जोबोर मोजां थासारियाव फैगोन माबाफोर बेमार आजार जानानै दंब्ला। धनु राशि। सोरनिबा खोथा लानानै गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ नोंथाङा दिनै सांग्रां जानाया मोजां। मकर राशि। नोंथाङा दिनै गोसोखौ दिदोमै लाखिनो नांगोन नङाब्ला सोरजोंबा थगायजानो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि नखराव दिनै जोबोद धोन सम्पति फैनो हागौ मोजां सान। मीन राशि। माबा मोनसे मुवा बेसादफोर एबा रां रुफा धोन दौलत खहा जानो हागौ नोंथाङा दिनै गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।